खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 सेप्तेम्बर 2024 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, सुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, जेरावबो देरहासार जागोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, आयाबो दिनै बांनो हागौ, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन, नखराव बिदा फंबायनिफ्राय अननाय हेफाजाबखौ मोननो हागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोसोनि बोलोआ बांनो हागौ, समाजाव मान मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिकबो जागोन, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोदान थांखि लानो रोंगोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ, गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ, आयाबो बांगोन, नखराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंलांनो हागोन, लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागोन, गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ, गियाननि आंखाल जानाय नङा, गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, रांखावरियाव मोजां, आयाबो बांनो हागौ, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, नखराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोननो हागोन, गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ, गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन, बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ, माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ, सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ, गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन, गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, नखराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव लोगो लेवाबो बांनो हागौ, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ, सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ, बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनांखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ, नखराव सोरनिबा देहाया गाज्रि जानोबो हागौ, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानो हागौ, देहाया बारा मोजां थानाय नङा,
लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोबां खामानियाव मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जि गोहोमबो गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजावबो लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। मोननो गोनांखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै फैनोबो हागौ। गोसोआ जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन।
न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरिफोरखौ मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।